কৈছিলা মই মদ চদ একো নাখাওঁ বুলি আকৌ মই আজি এইবোৰ কি শুনিলো তুমি মোক ঠকা দিছা ন তুমি মোক ঠগাইছা তুমি মদ নখোৱা বুলি মোক এনে কৈছা ন তুমি মদ খোৱা ন सोर खोन्थाना होयोब्रा बिदि जुमाय लोंदों मादों होननानै खोन्थाबाय थानायाव लोगो मोनस'नायनिफ्राय एखेबारे जोख्रुब खालामथारगौमोनलै आं কি অকলে অকলে বকি আছা তুমি যদি মদ খোৱা মোক কিয় ঠগাই আনিলা মোৰ লাইফটো কিয় খাই দিলা কিয় তোমাৰ কি অধিকাৰ আছে মোৰ লাইফটো বৰবাদ কৰিবলৈ তুমি মোক কিয় মিছা ফাকি মোক ঠগাই আনিলা ঐ পাগলী আগতহে খাইছিলো এতিয়া নাই খোৱা ধেই এনে মিছা মিছি চিন্তা কৰিছা তুমি মই বিশ্বাস নকৰো তুমি যিমানে যি কোৱা তথাপিও মই বিশ্বাস নকৰো আৰু শুনিছো বহুতো কথা তোমাৰ তুমি বোলে আৰু কাৰোবাৰ পইচা ধাৰ লৈছে তোমাক কোনে ক'লে শুনিছো এতিয়া কোৱা তুমি এইবোৰ কথা মিছা বুলি কোৱা এইবোৰ কথা সব মিছা বুলি তুমি কোৱা শালা बे दरदेनि नाखर जाखादों बियो बे दरदेनि नाखर जाखादों बियो মই তোমাক আজি বহুত বেয়া পাইছো তুমি ইমানে অভদ্ৰ মানুহ মই আজিহে জানিছো তুমি মদ খোৱা নাই আৰু পইচা ধাৰ নাই লোৱা নহয় বুলিতো তুমি ক'ব নোৱাৰিলা তাৰ মানে কথাটো হয় তুমি ইমান অভদ্ৰ মানুহ তুমি ভাল ল'ৰা হয় বুলি মই আহিছিলো তোমাৰ লগত মই শান্তিৰে জীৱন কটাব পাম বুলি আহিছিলো এটা বিশ্বাস ৰাখিছিলো কিন্তু সেই বিশ্বাস আজি তুমি সব ভাঙাই পেলালা তোমাৰ নিচিনা মতাৰ লগত মই এনে আহিলো এনে তুমি নিচিনা মতাৰ লগত আহাকৈ নাহাই ভাল আছিলে মোৰ দেখ পাগলী কি যে বুকি আছে তুমি যিবোৰ কথা কৈছে সব মিছা কেতিয়াও মিছা হ'ব নোৱাৰে যদিহে কথাটো মিছা অন্য মাইকীবিলাকে তোমাৰ ঘৰত আহি তোমাক এনে গালি দিব নোৱাৰিলে হয় তুমি যাৰ পৰা পইচা ধাৰ লৈছে সেই মাইকীজনী আহি মোক ইমানেই দম দিছে আৰু নহয় বুলি মই কেনেকৈ বিশ্বাস কৰিম তুমি দেখোন গোটেই দিনটো বাহিৰতে থাকা মোৰ লগত জানো তুমি কেতিয়াবা এদিন দিন কটাইছ নাই মই জানো তুমি ভাল ল'ৰা নহয় এনে আহিলো মই তোমাৰ লগত তুমি ভাল মতা নহয় करिश्मायारि आंखौ एसेबां खोथा बुंबाय आंनि जुमाय लोंनाय आंनि फैसा दाहार लानाय बेफोरखौ सोर मिथिगौ गोमथाल'सो मिथिगौ आरो गोमथाया मानो खोन्थागोन गोमथाया खोन्थानाय नङा पुरि बे दरदेयानो जाखागोन बियो रलाय मानि एसेबां जादों बियो बे 20,000 फैसाखौनो होफिननो हाया बायदि मोनदों बे आंखौ थांनानै मोखाङावनो फैसाखौ गारग्लाबहैगोन आं र' बे 20,000 फैसानि थाखायनो बियो आंनि हिन्जावखौ जाहार खोथा थुना होदों र' हेरे खुना आरो ক'ত যাবলৈ ওলাইছ बेथ' जोमैनिसो नम्बर কাৰ ফোন আহিছে মোৰ মাৰ নেকি দিয়াচোন কথা পাতো करिश्मा তোমাৰ মাৰ ফোন নহয় মোৰ লগৰ হয় তুমি ইয়াতে থাকা মই কথা পাতি আহি আছো মোৰ মানুহটো কেনেকুৱা মই আজিলৈকে তাইক ভালদৰে ধৰিবই পৰা নাই যদি লগৰ হয় মোৰ আগত কথা পাতিব নোৱাৰে কেলে কোন লগৰ হয় কি কথা মোৰ দূৰত যে কথা পাতিব লগা মই গৈ শুনিমেই बे फाग्लि जोमैया मा नांनायनि आंनाव दिनै फन हरदों बेलाय इसां मोजां लायनो थांबाय आङो फैलाय थिखायासै दासो मा खि जानो फन हरखो बेलाय दा आंनि हिन्जावा बोरैबा मिथिबा मा जाबावनांगौ ओरैनोबा जाबायदि राहा जोंनानै दंखायो आंखौ जियानो जाया आं रिसिभ खालामनानै बुंहरनोसै आंनाव दिनैनिफ्राय फन दाखालाम आंहानो जेबो सोमोन्दो गैला ओरैनोबा जाबायदि बोराबना दंखायो आरो बेफोरखौ मिथिबाथ' आंखौ गारनासो खारथारगोन बे हेलौ औ खोनादों अलंबार जोमै नोंहा आंजों रायलायनो मा खोथा दङ आं जेब्ला नोंखौ लायनो थांदोंमोन नोंथ' आंखौ बाथ्राखौनो होआखैमोन सोरबा हुवानि उनसो गिदिंफाबाय थादोंमोन दिनै मा खि जानो गोसोखांहोनो आंखौ आंनियाव मानो फन हरदों ইমান দূৰত আহি যে কথা পাতিছে কোন হয় বাৰু মোক কিয় ক'ব নোৱাৰে আই এম সৰি অলংবাৰ आं दासो नोंखौ जोबोद गोसोखांदों अलंबार नोंलाय दा बहा दं नों तामिलनाडुआवनो दङ ना नों थांफिनबाय प्लिज अलंबार हायोब्ला नों आंखौ खनसे लोगो हमदो जोमै नों दासो फस्लायदों आं फैबाय आं न'आव गिदिंना फैफिनबाय नोंखौ लायदोंनो आङो सोरनिफ्राय फैसा दाहार लाना थांदोंमोन नोंथ' आंखौ बुजियासै आं फैबाय दा न'आव आरो खोनासंलाय जोमै हायोब्ला नों आंनियाव फन दा खालामसै आं नोंनो खोन्थानो हायै अलंबार आंनो खोन्थानो हालायै मा खोथा थानो हागौ नोंहा खोन्था अलंबार नोंहा मा जादों आरो नों थिरैनो दङ ना কোন হয় কাৰ লগত কান্দি কথা পাতিছ करिश्मा তুমি কিয় আহিছো মইতো তোমাক ঘৰতে থাক বুলি কৈছিলো নহয় অলংবাৰ হেল্ল' অলংবাৰ মাৰেলিয়া কোন হয় অলংবাৰ
कुन सरि मानुर माद कुन हय अलम्बार सोर दङ नोंजों नोंसोर हिन्जावनि खाथियाव दङ जोमै आंहा नोंजों रायलायनो सम गैला दोनदो অলম্বাৰ কোন হয় মই তোমাক ভালদৰে সুধিছো তুমি যে মোৰ দূৰত থাকি থাকি ছোৱালীৰ লগত কথা পাতি আছে ছোৱালীজনী কোন হয় কৰ কাৰিশ্মা তুমি কিয় ইমান ডাউট কৰিছা মোৰ মাহিৰ ছোৱালী হয় মোৰ ভণ্টি হয় তুমি মোক ঠগাইছ তুমি কোনোবা ছোৱালীৰ লগত কথা পাতি থাকে তেনেহ'লে মোক কিয় আনিব লাগে মই কৈছো নহয় মোৰ মাহিৰ ছোৱালী মোৰ ভণ্টি হয় যদি তোমাৰ মাহিৰ ছোৱালী হয় তোমাৰ ভণ্টিয়ে হয় তেনেহ'লে মোৰ আগত কথা পাতিব নোৱাৰে কেলে কিয় মোৰ দূৰত দূৰত থাকি কথা পাতিছ আৰু মোৰ মাত শুনি কিয় কাটিলে আৰু তুমি মোক দেখি কিয় চক খালা কাৰিশ্মা ঠিক পাগলি তুমি কিয় বেকাৰত ইমান টেনশ্যন কৰি আছা মই যে তোমাক কিমান ভাল পাওঁ তুমি জানো আহা কাৰিশ্মা মোৰ বুকুত আহা তুমি তেনেকৈ সন্দেহ নকৰিবা মই বহুত কষ্ট পাওঁ হ'ব দিয়ক আজিৰ পৰা মই সন্দেহ নকৰোঁ আহা ৰুমত যাওঁ মই তোমাকে ৰখি আছোঁ ভাত খাবলৈ আহা যা अलम्बारा आंनो खोन्थानो हायि खोथा बुंदों मा खोथा जाथावगौ बियो मा जादों मानो आंनो खोन्थानो हाया मा खोथा आरोथ' बिनि फनाव सोरबा हिन्जाव मानसिफोरनिसो खोनाबाय आङो सोर हिन्जावमोन बेलाय बिनि खोन्थानो हायि खोथा होननायखौ खोनानानै आरो बिजों सोरबा हिन्जाव मानसिनि माथो खोनानायजों आंनि गोसोआ बारा सोदोर बोदोरबो मोनथारबाय जियानो जाया आं जियानो जाया थांथारनोसै आं बासानो खोन्थायालासे खारखोमा लांनोसै बासायाबो बेसोर आंखौ बिब' बायदि एसेबां अनो मानियो दा बिनो खोन्थाबा बेबोथ' दुखु मोनगोन आरो आंखौ थांनो होथारनाय नङा बिनिखायनो आङो दिनैनो खारखोमा लांनोसै आं अलम्बारनि सेराव दिनैनो नुजाहैथारनोसै जेरैखि जाया हरनि एकथाब्लाबो दुइथाब्लाबो जेसेबाङानो जाया मानो आं दिनै अलम्बारनि खाथियाव सहैथारगोन इसानि हौवाया आंखौ नेनो होनानै माथो गावसोरा दाबो सफैयानो एथ' गोबाव लामाथिं थांलाय फैलाय मानसि खालामसोगारथारो आंखौ बिदि हारसिं जिरायना थाबाय थानाय नुब्ला आंखौसो सेंग्रा लोगो हमनो फैदोंसो सानलाय लांसिगोन बे माय गड ओइ गिदिंफिनदो हरै सिगाङाव आनुष्का जिरायनानै दङ बे नुब्लाथ' बियो आमामोननो खोन्थाना होथारगोन धोरोम गिदिंफिनदोथ' बे लामाजों थांनो हानाय नंला इसा मानो गिदों आनुष्काखौ आंसो लिंहरदों मा आनुष्काखौ नोंसो लिंदों माथो सफैबाय औ नोंनि मबाइलनिफ्राय नम्बरखौ लानानै आं आनुष्काखौ बेयाव लिंहरदों फै बे रावनोबो जेबो खोन्थानाय नङा आं बेजों गासै खोथाखौबो रायलायखाबाय फै नोंनि लोगोनि खाथियाव फै इसा नों मानोथो दुखु जादों गिदों नामा गिनो नाङा थां नोंनि लोगो आनुष्काजों नों रायलायहैदो थां आं दसे बैयाव जिरायनानै थागोन सुखु दुखु रायज्लायदो आरो नोंसोरनि फरायनायनि एग्जामनि खोथा मोजाङै रायलायनानै लादो जागोन दे आनुष्का नोंखौ नुनानै आंनि मेगनाव मोदै सौबाय आनुष्का आंनि जिउआव मा जालांखो जेबो मिथिला आं बबेनि दैया बबेथिं बोहैलांखो आं गावनो थरखौनो मोनासै बुजिदों इसा आंबो जा खस्थ' मोनखादों नों गैयैनिफ्राय हस्टेलाव आंबो जानोनो हायाखै हारसिं थानोनो हायाखै उन्दुनोनो हायाखै इसा माथो खालामबावनो आनुष्का फरायदो नों गोसो होनानै फरायदो आंहाथ' गैला गोसोखौ हमथादो थानो हायाब्लाबो गोसोखौ बुरखायनानै लाखिदो इसा नोंनि हौवाया आंनाव फन खालामदों मैया ओमफ्राय बियो बुंदों नों गाबोन बिदि समाव बिदि जायगायाव थाफै इसाजों रायलाय आरो गासै खोथाखौबो नों बिमा बिफानो दा खोन्था होनानै बियावनो गासै खोथाखौबो खोन्थाखाबाय मानसियालाय बेसेरा मोजां आंखौ जोबोद सापर्ट होयो आंनि दुखुआव दुखु जाफायो अननायालाय अनो आंखौ बिरादनो मोजां दे बिदिसो फिसाय मोननांगौ बे बुजिनो गोरोंखायनोथ' हनै नोंखौ फरायहोफिननो नागिरदों औ आं जोबोद फरायफिननो गोसोखायनो बियो आंखौ फरायहोनो नागिरदों औ फराय आं नोंनो गासै खबरखौ हरबाय थागोन
खबर लानानै फैगोन आरो आं नोंनो फनाव खोन्थाहरगोन। रायलायखांबायना खाङाखैथाय? इसा बारा गोबाव रायलायजाबाय थानाय नंला, सोरबाफोर फैसनगोन। औ इसा, सोरबाफोर लोगो मोनसनफैगोन। दे मोजांबालाय उनाव खबर लालायसिगोन। थादो दे, आंबो थांनोसै। दे जागोन आनुष्का, बाय। दे थादो सानैबो। दे थांदो दे। इसा, नों खना खना थानानै गाबखोमाबायनाय, नोंनि दुखुखौ आं नायना थानो हाथारासै। बेनिखायनो आं नोंनि लोगोजों नोंखौ लोगो हमबाय। माबायदि मोनखो लोगोजों रायलायनानै? रन, आं आरो मा होननानै बुंबावनो? नोंबायदि हौवाखौ आं मोनबाय। आं जोबोद गोजोननाय मोनदों। रन, बेबायदिनो नोंनि अननाया जोबनो गैयै आंनियाव थाबाय थाथों। जागोन इसा, नोंबो आंखौ अन, आंबो नोंखौ अनबाय थागोन। पाप्पि डक्टरजों थांनायमोनब्ला आं माब्लाबाबो जिउआव गोजोननाय मोननाय नङामोन। थौदो इसा, मानसिफोर थांलाय फैलाय खालामबाय थायो, सोरबाफोर नुसनफैगोन। फैदो। बिहामजो, जाबाय? ओंखाम जाबाय? जाथ'वाखै। जादो, ओंखामफोरा जाना लादो। माखौथो एसेबां सिन्था खालामबाय थानो नांगौ? आबै फिसाया जेराखै थाया मोजाङैनो दङ आरो बे। गोथाङै थाबानोथ' जाबाय दा। थैनाथ' थाङाखै आरो थैबाथ' खबर मोनखासिगौ दा। आइया मानो बिदि बुंदों? ना इसाया बबेयाव दङ? बे बाथ्राखौ आइया मिथिगौ नामा? मानो एसेबां खोथा बाथ्राफ्रालाय दुगि? इसाया बबेयाव दं, मा खालामदों, माब्रै दङ बेखौ खबर मोनाबाथ' बियो माब्लाबाबो बिदि खुसियै थानो हाया। आंनिख्रुइ बांसिन नार्भाससो जासिनगौमोन बियो। ना आइयासो सोमादों? बिदिनो जिरायबाय थानोसै। जिरायबाय थानायनि खोथा नङा आयै। नों इसाखौ मिथियो नामा बहा दङ? आंलाय बोरै मिथिनांगौ जाखो? नोंसोरसो बिमा बिफा दा, नोंसोरसो मिथिगोन। मोजां गाज्रि फिसानि सायख'ग्राया नोंसोरसो दा। जिरायबाय थानो दरखार गैला। बिहामजो गोदान फैनायनिफ्रायनो नोंथ' जेबोखौनो मावाखै। बिहामजो गोदानासो फैजेननायनिफ्रायनो ओंखाम ओंख्रि थोरसि लथा न' बां गासै बेनो नायगासिनो। ओंखाम जादो, खामानिफ्रा मावस्रांहैदो। बिहामजो गोदाना फैनाय लोगो लोगो बेसेबां मावनो, बेखौथ' सानैसो आराम थाथोंना। थांदो खामानिफ्रा मावहैदो। नंमारगौथ' आरो बेस्रा अलंबारनि हिन्जाव गोदाना फैजेननायनिफ्रायनो बिनो मावगासिनो। आंथ' बिथिं खारदिंबायनानैनो सिन्थासो मावनाय दांनायखौनो खरखौनो मोनासै। बेस्रा अलंबारनि हिन्जावा आंखौ दुखुसो मोनलायलांबायदां। बेल' मावबाय थानाय जाथारबाय। आंबालाय बबेथिं टेनसन खालामनो? इसा फिसायाबा बहा दङ? फिसाखौसो टेनसन खालामनो ना बिथिं डक्टरनो हरनो गोनां फैसाखौसो जगार खालामनो? बहाथो मानसिफोरा? डक्टर, नों? मा खबर? दालाय आंनो मा खबर हरगोन? फिसाजा मोनबाय ना फैसा जगार जाबाय? डक्टर, फैसाखौ जों जगार खालामनो हाथ'वाखै। दसे सम होबावदो। माने फैसानि खोथायावसो फैबाय, फिसाजा केन्सेल? मानसियानोथ' गैया दा। मानसिया थाब्लाथ' नोंनो हरसिगौमोन। थिग दङ बिदिब्ला। नोंसोरो आंखौ बिराद गिदिर थक्का होबाय। बेनिखायनो नोंसोरो आंनो दा हरनि 7 बाजियाव 2 लाख फैसा हरनो रेडि जादो। नङाब्ला गाबोन फुङाव जेलाव थांनो रेडि जादो। मा?